खाथिनिनो मुदैबारि समस्तिनि गोबां सुबुंफोरा UPPL हानजायाव जोनोम जादों आरो बिथांमोना आंनो लिस्ट देखायनाय बादिब्ला 613 सुबुंफोरा बेवहाय जइन जादों। बिनि गेजेराव बांसिनानो BPF निफ्राय फैनाय आरो बेवहाय गोबां सिनियर सुबुंफोरबो दङ आरो जोंनि सासे सेंग्रा लाइमोन दैदेनगिरि टंलानि रबिन्द्र बर' बिथाङाबो जइन जादों आरो गोबां मानसिफ्रा जइन जादों। गासैखौबो जोङो बरायदों। UPPL हानजानि जिखिनि साननाय हनाय बिनि खामानि मावनाय आरो इयुन नोजोरखौ मोजां मोननानै बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि रायजो राजाफ्रा जोंनि दोलोनि फारसे जोबोद सांग्रां जादों आरो बिथांमोना जोंनि दोलोआव जइन जानायनि थाखाय एबा जयै खामानि मावनायनि थाखाय एबा जोंखौ थुलुंगा होनो थाखाय बिथांमोना थियारि जादों। आं बिथांमोन बयखौबो बरायदों आरो फैबाय थानाय समाव BTR ओनसोलखौ अरायसम गोजोननि ओनसोल महरै गायसनलांनो थाखाय BTR ओनसोलाव रायजो जानाय गासिबो हारि माहारिनि जेंनाफोरखौ अराय समनि थाखाय सुस्रांनो थाखाय जों खामानि मावलांबाय थागोन। आङो जोंनि भेरगाव जिल्ला UPPL आरो खालेंदुवारि ब्लक UPPL लोगोसे मोदैबारि ब्लक UPPL जोङो बयबो दैदेनगिरिफोरखौ आङो साबायखर बावदों। बेखौ जायफोरा हेंथायै बुंदों बिथांमोना हयथ' समाजनि खामानि मावनायनि जेबो प्लेनिं गैयाबो जानो हानाय, जेबो एजेन्डा गैयाबो जानो हानाय। आं सानो जे भिजन डकुमेन्टनि हेंथायै बुंनायनि खुनु जुक्ति गैया, बेवहाय खुनु लजिक गैया। सोरबा जुदि बेखौ हेंथा बुंदोंबा बियो समाजनि फारसे बिनि जि साननाय हनाय बियो नेगेटिभ, बिनिखायनो बियो बुंदों। मानोना बे भिजन डकुमेन्टआ मोनसे हारिखौ फैबाय थानाय समाव जौगानायनि थाखाय दावगालांनायनि थाखाय माखासे लामाखौ बेवहाय होनाय दङ आरो बे हारिफ्रा रावबो आन्दायनांगौ जानाय नङा, गावबा गावनि खामानिफोरखौ मावलांबाय थानो हागोन। जों अराय सम रेडि। इलेक्शना पलिटिक्स खालामग्रा मानसिफ्राथ' अराय सम इलेक्शननि थाखाय रेडि जायो आरो UPPL आबो अराय सम रेडि। मानोना रायजो राजाफ्रानो बेखौ अराय सम गोसोखांहोयो आरो दिनैनि समाव रायजो राजायानो UPPL जों दङ हिसाबै UPPL आ एनि टाइम रेडि। BJP जों UPPL जों लोगो जानानैनो सरकारा सोलिगासिनो दङ।